5 लाख दोङोमोन नोंनि एकाउन्टाव 5 लाख मा जादों ओइ खुन्थाइ राजा मा जाखो मा जाखो वाय बिवाया बन्द जाबाय खोमा 5 लाख दोङोमोन नोंनि एकाउन्टाव 5 लाख आं बहनाखौ बहननो नायनो दोनबाय थादों बहन जाला उइद्र'बो जाला मैयानिफ्रायनो जायाखै रावबो खोन्थायाखै मा जाबावगोन दा बख'नो हाला ओमफ्राय फैसाखौ बख'नो हायाखै KYC खालामनांगोन KYC खालामनो 6,000 बिबावदों आरोबाव 6,000 बिबावदों KYC खालामनांगोन आङो मा खालामबावनो आंनि फैसा जमा फैसा थांजोब्बाय रायजोफोरा एक्चुअली गाफ्लादोसो आं YBY आव इनभेस्ट खालामाखै नाथाय जोंनि बर'फोरानो बांसिन आंनि लोगोआबो 44,000 बेयाव जमा दंमोन दा दिहुननो हायाखै मोनथिबायना दा KYC खालामनो थाखाय बेयाव आरोबाव 6,000 बिबावदों मानि थाखाय KYC मा KYC आवबो खालि पान कार्डल' बिदों मिथिबाय पान कार्डआवल' मा KYC अलरेडि बैंक एकाउन्ट माइबा एकाउन्ट सब बे फार्स्टनिफ्राय बेयाव लिंकखा फैसा दिहुनलाय सोलाय खालामगासिनो दङ मानसिफोरा मानसिफोरखौ ओरैबायदि मोखौ थगायनाय होदो दा मा जायो मिथिया दिनै लास्ट होननानै बुंदों माने इसिबां खामायनाय मानसिफोरा खायसे सोरबा मानसिफोरा लाख थाखा दंमोन मिथिगौना बहननो हायाखै तो ओरैबायदि माने बिराद डेन्जार जोंनि मोनसे एरियाखौल' टार्गेट खालामनो बेखौ टार्गेट खालामनानै बे एरिया जोंनि दा बड'लेण्ड जोंनि बिटिआर एरिया सनानि बिटिआर एरियानि मानसिफोरा गोबां मानसि सोरबाथ' न'खरैथिनो लस जादों मिथिगौना आंबो दुखु नांदों रायजोफोर बाय बाय YBY बाय बाय